गिबि सेन्टारावनो बे समावहाय नोंथांमोनखौ धन्यबाद होनाय जादों। दिनै जोङो नायोब्ला जों नुनो मोननो हायो जों गोबां बोसोर जोङो आन्दलन खालामबोनायनि गेजेरजोंहाय जिहेतु बिएससि, बिटिसि आरो दायो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंहाय जे गहपुर बे ओनसोलाव थानाय जोंनि जि बे राजपुर गामि बे राजपुर गामियाबो जे दायो बिटिआरआवहाय अन्तर्भुक्त जाबाय। बिनि थाखायनो जों फैबाय थानाय बे फैगौ जिहेतु सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि एबा बिटिआरनि इलेक्सन बे इलेक्सनाव जों सोलिबाय थानाय दायो जि सरकाराव दं अर्थात इउपिपिएल जाय सरकारनि गेजेरजों बे एग्रिमेन्टआ फैदोंमोन आरो गोबां माने बेनि गेजेरजोंल' नङा जोंनि जितु बर' फरायसा आफाद बिथांमोननि मैखोम नाजानायनि गेजेरजों दिनै जे बे बिटिआरआ जोंनि बे राजपुरा हाबबाय। बिनि थाखायनो जोङो बे सोलिबाय थानाय जितु इउपिपिएल सरकार जों बेयाव जोङो भट होनो एबा बे सरकारानो जानो नांगौ होननानै जों थिरां खालामदों। गोबां एखद जानानै थांबाय जोंनिसिम बायदि बायदि एखद जानानै थांबाय जोंनि बिटिआरआव नोंथांमोना हाबबाय। सिगांनि समफ्रावहाय सिगांनि दैदेनगिरिया नागिरदोंमोन नामा नोंथां? बे बिषयाव बुंनो थाङोब्ला जोङो गोबां दुखु दङमोन। गिबियावहाय जोङो आन्दलन खालामदोंमोन। आन्दलन खालामनायाव जोङो नायोब्ला जों नुनो मोनो 83आव जोङो गोबां सैनो गोनां जादों। बिनिफ्राय 89आव जोङो न' सावजानो गोनां जादों। बे मोनफ्रोमबो आन्दलनाव गहपुर हालामाव थानाय जितु बर' हारिफोर बे बर' हारिफ्रा मैखोम बाहागो लादों आरो बेनि गेजेरजों जों नायोब्ला जों नुनो मोननो हायो बिएससि एकर्ड जाबाय बेवबो जोंनि गहपुरा थालांदों। बिटिसि एकर्ड जाबाय बेवबो जोंनि गहपुरा थालांदों आरो थार्ड टाइम बिटिआर जितु एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्ट बेवबो जोंनि जितु गहपुर बे गहपुर हालामा थालांदोंमोन। बेयाव गोबां दुखु फैदोंमोन जोंहा जेब्ला जितु ड्राफ्ट एग्रिमेन्टखौ जोङो नुनो मोननो हादोंमोन। जोङो नुदोंमोन जे माने हलंगि डिस्ट्रिक्ट बे जानो थांगासिनो दं बे ड्राफ्ट एग्रिमेन्टफोरखौ नायनानै जों गोबां खुसि मोनदोंमोन। नाथाय जेब्ला 27 जानुवारि 2020 जितु बे एग्रिमेन्टआव जेब्ला कमप्लिट जोङो निउसफोरखौ नुबाय जोंहा गोबां दुखु माने सोमजिदों एबा गाबखांनाय फैदों। दिनै जोंनि गहपुराव थानाय बर' हारिखौ मा जोगारनोसै नामा नेवसिबाय नामा जोंहा जेबो माने बर' जाति हिसाबै माने थांनानै थानायनि जोंहा माने राहा लामा जोंहा जेबो गैलिया नामा नैबे मोनसे दुखुआ जोंना सोमजिदोंमोन। आरो ओरैबायदि मोनसे दुखु सोमजिदोंमोन जानो हागौ जितु बिटिसि बिएससि बिटिसि आरो बिटिआर जि एकर्डफ्रा जानानै थांबाय बे जानानै थांनायनि गेजेरावनो जानो हागौ बड'लेण्डआबो बिसिमल' बे सिमा जानानै थासिगोन। जोंनि जितु गहपुर हालामाव थानाय जाय हालामाव थानानै मैखोम बाहागो लादोंमोन बे बाहागो लानाय जे बर' हारिफोर दङ बे बर' हारिफ्रा बे बर' एबा बिटिसिआवहाय माब्लाबाबो हाबनाय नंलिया एबा जों बर' रायजोआव जों माब्लाबाबो थाफानो मोननाय नंलिया होननानै बे साननाया जोंहा दं फैबायमोन। आरो बड'लेण्ड जायोब्लाबो बे जिखिनि बिटिसिआ एबा बिटिआर एग्रिमेन्ट जानानै जि थाबाय बेसिमावनो माने सिमाबद्ध जानानै थासिगोन होननानै जोंहा साननाय दङमोन आरोखि। दायो बिटिआरआव हाबबाय नाथाय दायो दा बे गोबां माने मोनथाम एकर्डनि गेजेरजोंहाय जोबथा मुहुर्तआव दिनै जोंनि बर' फरायसा आफाद बे बर' फरायसा आफादनि मैखोम नाजानायावहाय जे जोंनि बे राजपुर गामि एबा गहपुर हालामाव थानाय माखासे गामिफ्रा दासिमाव जे बिटिआरआव हाबबाय बिनि थाखाय जोंहा जोबोद गोजोननाय दङ आरो जों वेलकाम खालामदों बेखौहाय। आरो जोङो आसा खालामबावदों फैगोन दिनफोराव जि थालांबावनाय जोंनि गहपुर हालामनि माखासे बर' गामिफोर दं बे गामिफ्रा बे बिटिआरआव हाबगोन एबा सोसनजागोन होननानै जों आसा खालामदों आरो बेखौ मावनांगौआवहाय दिनै गोबां खामानि थाबावगोन होननानै आङो फोथायनाय थादों। दा नोंथांमोना दा देरसे मस्जियाव गहपुराव थांगासिनो दं दा बेयाव नोंथांमोना सोर सरकारखौ फैजानो लुबैदों? जोङो बे दायो जेरैबायदि जों बिटिआर सरकाराव बिटिआरआवहाय जों हाबबाय दा फैबाय थानाय जितु जि इलेक्सन एबा जानो थांगासिनो दङ बे जानो थांनाय भटआव जोङो जि सोलिबाय थानाय जाय सरकारनि गेजेरजोंहाय
दैदेननायनि गेजेरजोंहाय दिनै बे गामिया एबा राजपुर गामिया बा गहपुर हालामाव थानाय बर' गामिफ्रा जे बिटिआरआव हाबबाय दा बेनिखायनो फैबाय थानाय दिनाव एबा बे फैगौ सेप्तेम्बर जि इलेक्सन बिटिआर इलेक्सना जानो थांगासिनो दङ बे जानो थांनाय इलेक्सनाव जोङो जि दायो सोलिबाय थादों इउपिपिएल जों बेखौनो मदद होगोन होननानै एबा जों देरहाहोनो थाखाय जाय केन्डिडेटआ इउपिपिएल नि थाखायहाय केन्डिडेट एबा मोनगोन जों बेखौनो देरहाहोगोन होननानै भट होनानै देरहाहोगोन होननानै जों थिरां खालामो। गहपुर हालामाव इउपिपिएलनिफ्राय माबाफोर इनस्ट्राक्सन माबाफोर अनसुंथाइफोर माबा मोनसे स्किमफोरनि खोथा बेबायदि खामानि मावगोन होननाय आसाफोर होदों? औ खामानि मावगोन होननायनि आसाफ्राथ' दाथ' हाबदोंल'सो नालाय दा फैदों फैयाखै नङा फैदों गिदिंदों बिथांमोननि माखासे स्किमफोर दं जे स्किमफोरखौ माखासे डकुमेन्टसफोरखौ जोङो हरनाय जादों जेरैहाय माखासे स्किम आं मोजाङै मिथिया दासिमावबो आं स्टाडि खालामाखै अब्लाबो माने जितु माखासे बिसयफोर दङ अनसुंथाइफोर दं जायखौ माने मोनोब्ला माने जोंनि समाजा व्यक्तिगत नङा समाजा जे उन्नति जागोन बा एरिया उन्नति जागोन बा मोनसे समाजा उन्नति जागोन जों बेफोरखौहाय जोङो एप्लाइ खालामदों आरोखि। खुलुमबाय जोङो राजपुर गामि जानानै बिथांमोनखौ बरायनाय जायो सिगाङाव आरो जोङो बे गहपुर हालामनि सिङाव थानाय बे राजपुर गामिया जोङो मैयानि दिनसिमाव जोङो बे इलेक्सननि फैगौ इलेक्सननि थाखाय जेनाखि तालिका भटार तालिका मोनबाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो रंजानाय मोन्दों जों गामिनि जानानै जोङो माने बे दा सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारनि जोंनि प्रमद बर' सारखौबो जों हामबायदों बिनि दैदेननायाव जोंनि फरायसा आफादनि जेनाखि दुलाराय फरायसा आफादनि दैदेननायाव बिसोरनि मावनायाव जोंनि हमना ला आन्चलिक आरो डिस्ट्रिक्टनि गोबांथार नाजानायाव बे दिनै जों मोगथाङाव जोंनि राजपुर गामिखौ जोङो दिनै बे बिटिआरआव हाबनायाव जों बुहुत मदद होनानै जोंखौ सोनायनि थाखाय जों बुहुत जोंनि राजपुरनि जानानै जोङो हामबाय आरो जोङो थेंक इउ बावदों आरो दा फैबाय थानाय 2025 सेप्तेम्बरनि गेजेराव जोङो बे बिटिआर इलेक्सनाव जों भट बुनो थांगासिनो दं बेनिखायनो जोङो राजपुरनि जानानै जों बे बिटिआर सरकारखौ जोङो जोंनिफ्राय जों गोसो गोरबोयै जोङो बरायो आरो जोंनि मावलांनाय आन्चलिकनि जेनाखि आबसु फरायसा आफादनि जों बिसोरखौ जों बिसोरनि बुहुत माबा नांथाबनायजों नाजानायजों जोङो हाबनो मोनबाय जों बेखौ जों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोङो राजपुरनि जानानै जों बिसोरखौ थेंक इउ बावो आरो फैबाय थानायाव जोंनि बाखि जेनाखि हाबबावनांगौ दं गहपुर ओनसोलाव बेखौबो जोङो बिसोर माने सोनायाव मदद होगोन होननानै जोङो जोंनि जानानै जोङो बरायनो थाखाय दा फैबाय थानाय समाव जे 2025 मायथाइयाव सेप्तेम्बर दानाव धोनस्रि समस्थियाव भट होनो थांगासिनो नोंथांमोना दा बिनि सायाव नोंथांमोना सोर सरकारखौ फैजानो लुबैगोन बा सोर सरकारखौ मदद होगोन? जों सरकारखौथ' ओरैबायदि जोंनि जानाय जों मानो होनबा जोङो 2000 गोबाव बोसोरनिफ्राय जोङो हमना ला बिएससि आरो बिटिआर एकर्ड बिटिसि एकर्ड जों बेयाव गोबां बोसोराव जोङो खालामबोबाय थादों नाथाय जोङो बे बिटिआर जेनाखि एग्रिमेन्टनि गेजेरजों जों जे हाबफानो मोनबाय आरो जोंनि जेनाखि सोलिबाय थानाय सरकारानो जों गोबांथार खामानिफोर मावनानै एकर्डनि खामानिखौ मावनानै जोंखौ मोगथाङाव जोङो लाबोबाय बेनिखायनो जोङो बे सोलिबाय थानाय जोङो इउपिपिएल सरकारनो जों भट होगोन जों 100% भट होनानै जों देरहाहोनायाव जोङो मदद होगोन।